खेवनानै गारलालाबायदों आरो मा राइटस दं बिस्रा बेफोरखौ गारनो, बेफोरखौ गारनो माने मा चेकिं खालामनो मा दङ? मोनसे गाज्रि रिजन नुबानो देन बिसोरो चेकिंबो खालाम बेफोरखौ। लोगोफोर, जोंनो गोबाङानो मिथिबाय, थांनाय साननै सिगां बर'निनो इउटुबार नाफाथि हाज'वारिनि भाइरेल भिडिअखौहाय जोङो गोबां ससियेल मिडियायावहाय नुनो मोनबाय। नाथाय दिनैहाय जों नुबाय नाफाथि हाज'वारिनि फोरमायनाय बायदिब्ला बेयो नंखायसो आरो बेबायदि जाथायानो जायाखै। आरो बेल' नङा रायजोफोर, नाफाथि हाज'वारिया जि भिडिअजोंहाय हगारना होनायावहाय बाथ्राखौ बुंनो हायाखै, बेखौहाय बिनिनो बिब' मनिका हाज'वारिया फोरमायनानै होदों। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायना मा बुंदों बियो। लोगोफोर बयखौबो जोंहा दायो मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो फान्थावस्रिनि, नोंथांमोना सिनायखायो जानांगौ। बिनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सान्दों। मानो होनोबा नोंथांमोना दा बिराद भाइरेल खालामदों, बिराद शेयार खालामदों। दा ससियेल मिडियाआव नायोबा बिनिल' भिडिअ, बिनिल' भिडिअ, बिनिल' माने ओरैबायदि शेयार जागासिनो आरो। खिन्थु नोंथांमोननो आं क्लियारिफिकेसनखौ होनो सान्दों आरो। दायो आंजों फान्थावस्रिया बिथाङा गैया, माने बेलेग बेलेग थायो, गोजान गोजानाव। दायो बिथाङा न'आव दं आरो। ओमफ्राय मानो होनोबा बे भिडिअनि बागै बेखौ रायज्लायग्रोनोसै। भिडिअआ जाहैदों होनोबा फान्थावस्रिया माने गुवाहाटियाव मबाइल लायनो थांदों आरो। मबाइल ओमफ्राय माने मबाइल लायनायाव सानसेनो थांना सानसेनो फैफिनदों आरो बिसोरो। माने जोंहा न'निफ्राय हर थाबोनो एलाउड होखायाखै, नङाबा सासे लोगो हिनजावनियाव बियो रुमाव हर थाबोनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय जोंहा हर थाबोनो होआखै आरो न'निफ्राय मामा बाबायाबो। ओमफ्राय दायो गुवाहाटियाव लायबाय बिसोरो, लायनानै बिदिनो एसे लेटै थांदों आरो न'निफ्राय, उदालगुरिनिफ्राय माने। ओमफ्राय लायनानै मबाइलखौ लाबाय माबाय बिदिनो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय फैयै फैयै हरजों हर फैफिनदोंना बिसोरो। हरजों हर फैफिननानै माने न' थांनायानो 2था 3थासोआव थांखादों आरो बिसोरो उदालगुरिनिफ्राय। ओमफ्राय बायगौ मागौ एसे लेट जाबाय। ओमफ्राय फैयै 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 ओमफ्राय 2:30 3थासो जाहां जाहां जाखाबाय, सोरांसि सोरांसि जाखाबाय आरो। माने सोरांनायाखौनो हमखादो आरो माने। ओमफ्राय बेयाव माने जों गामि खाथियावनो आरो मोनसे माबा दङ, लामा दं आरो बेयाव मेन रड, माने थांलाय फैलाय बयबो नुखायो आरो। माने लामा माने आन्दो आनला बेफोरबायदि नङा आरो, माने खुला खानो लामाया। बेयाव लाखिबायनो। ओमफ्राय लाखिनायाव माने बै मबाइल कभारखौ सोनानै लाबोआखै जाहैदों। मबाइल कभारखौ न'आव मोनसिगोन नालाय, ओमफ्राय मबाइल कभारखौ सोनो हायाखै होननानै सोबाय थानो कसिस खालामबाय थादों आरो नाफाथिया फान्थावस्रिया। ओमफ्राय बेयाव सोनो हायाखै, नों सोना होलाय होननानै बियो जाय गावजों थांफादों बेखौ सोनो होबायनो। ओमफ्राय सोनो होनानै बेबो लाखिनानै सोबाय आरो। ओमफ्राय सोनायावनो बे सोबाबो हाया सोबाबो हाया, ओमफ्राय गोरा जायो। ओमफ्राय बे मबाइल कभारखौ सोनायाव मबाइल आइफन आरो, आइफन लायदों बियो। ओमफ्राय बेखौ सोनायाव माने एसे गोबाव जानायावनो बियो ओमफ्राय हासुनो ओंखारदों जाहैदों, बाहेरायाव थांनो। हासुनो ओंखारनायाव ओमफ्राय बियो गारिखौ लाखिनानै हासुबाय जाहैदों। ओमफ्राय हासुनायावनो ओमफ्राय गारि हाबफिननायाव मानसिफ्रा फैबाय आरो बिसिनिया। बांद्राय मानसि नङा, आं रायजोबो बुङा, बेयाव सानै साथाम मानसिल'मोननो। ओमफ्राय दा आंनो खोन्थाजोबदों आरो बिसोरो फुल खोथाखौ, रायजोबो नङामोननो बिसोरो। ओमफ्राय माने सानै साथाम मानसिल' आरो, बेयाव रायजोखौबो बुंनो थाङा आङो। ओमफ्राय बिसोरो बुंबायनो, ओमफ्राय इदि इदि, ओमफ्राय माने डाइरेक्ट बिसोरो रागा जोंनानै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायखादों आरो, माने गाज्रि गाज्रि भाषा बाहायग्रोखादों आरो। माने बिसोरनाव मानि थाखाय लाखिदों मादों बेफोरखौ मोजाङै फुल सोंजोबाखै आरो, बबेनिफ्राय फैदों मादों बेखौ सोङालासिनो बिसोरखौ डाइरेक्ट आखाइ होदों आरो। ओमफ्राय आखाइ होदोंनो। ओमफ्राय दाना जोंना फान्थावस्रिया पेरियड जादों, माने जाय हिनजावफोरनाव जायो बे जादों आरो, न'निफ्रायनो जानानै थांखानाय। ओमफ्राय बियो माने बे स्टेफ्रिखौ लांफाखादों आरो बियो। सरि गाज्रि मोननाङा लोगोफोर, आं बुंबाय, बुंनांगौ बायद'था जाबाय आङो। ओमफ्राय माने बेखौ लांफाखादों न'निफ्रायनो। ओमफ्राय नोङो एसां गोलाव लामायावथ' बे इदि मोनसेजों थाबाय थानो हाया नालाय। ओमफ्राय बियो लांनानै माने अबेबा लेट्रिनफोरथ' मेरलादि थाखायोना, लेट्रिन टयलेट माबाफोराव माने बेखौ स्टेफ्रिखौ चेन्ज खालामनानै प्लास्टिकआव लाबोदोंनो। माने बे बुस्थुखौ जानला मानला गारजाया होननानै गिनाय दं आरो, जानला मानलाबो गारजाखाया बे बुस्थुआ होननानै प्लास्टिकआवनो सोनानै बेरायनानै थननानै माने प्लास्टिकआवनो सोनानै लाबोफादों आरो। लाबोनानै माने न'आव गारगोन जादों आरो। ओमफ्राय बेखौनो बिसोरो माने बेफोरबायदि ओरै बे खेवनानै नायदोंनो जादों आरो। माने प्लास्टिकखौ खेवनानै बिसोरो बेफोरबायदि माने गाज्रि गाज्रि भाषा बाहायदों आरो। ओमफ्राय। बिसिनि बेग सेग बेफोरखौ सेस चेकिं खालामदों। ओमफ्राय बेगनिफ्राय फैसा 10,000 गोमादों। गावसोरथ' लादों होननानै बुङाखै, जुदि लायाखैबा फैसाया बोरो? फैसायाबो गोमादों आरो फैसा गोमानायखौ आं जेबो बुंनो थांला। 10,000आनो जा 20,000आनो जा, फैसाया 10,000 गोमादों आरो। ओमफ्राय दा बुंदों बिसोरो माने जाय जोंजों जाय नाफाथिजों थांफाग्रा बेखौनो माने लादों लादों होनना बुंदों। हारे बेलाय मानो लानो? लानोबाथ' बेयाव सिगाङावबो लानो हायो, मानो लानो? बिसोरो बेबायदि फासायदों, बेबायदि नङा आरो खोथाया। बे लाग्रा मानसि नङा आरो लायाखैबो बियो। ओमफ्राय दा फैसानि खोथाखौ आं बारा बुंला, फैसाया गोमाबाय जिहेथु मोनफिनखालाबो आरो फैसानि बांसिन माबा जायाखै। ओमफ्राय बुंनो सानो होनोबा बेयाव जेबो गाज्रि रिजोनखौनो नुवाखै, बिसोरखौ गाज्रि रिजोनखौनो नुवाखैनो, जेबो गाज्रि रिजोनानो गैया बिसोरनाव। ओमफ्राय बिसोरो माबोरै डाइरेक्ट भिडिअ भाइरेल खालामनो हाखो? भिडिअखौ बोरै शेयार खालामनो हाखो? आच्चा बिसोरो बुंनो सानदों माने बिसोरो बुंदों माने बेफोरबायदिया बारा जाबाय बर' समाजाव मायाव बेफोरबायदि होननानै माने होबथानो नागिरदों। आच्चा थिगानो दे होबथा, खिन्थु नोङो मोजाङै सोंग्रो, मोजाङै माबा मोनसे खालामग्रो, माने मोजाङै सोंग्रो मानि थाखाय माबोरै फैनाय बेफोरखौ मोजाङै सोंग्रो। माने जाहा थाहा आखाइ होबानो जागोन बेथ' नङाना, बेखौथ' आयेना गनायाना। बेखौ नों सोंग्रोदो। आरो बुनायनि राइट्सखौ आं मोजां मोनाखै, बुनायनि जेबो राइट्स गैयामोन। मानो बुनो मोननांगौ सासे हिनजाव मानसिखौ? जिहेथु बेखौ गाज्रि रिजोनाव नुफ्रांबायबाबो बेखौ बुनायनि मोन्थाय गैयामोन। बुदों, खानाय हमदों आरो गाज्रि रिजोनबो नुवाखै, जेबो गाज्रि रिजोननि प्रुफबो होनो हाया, गाज्रि रिजोनबो नुवाखैमोन आरो। ओमफ्राय माने बिसोरो बेफोरबायदि आं बिसोरो इसां हमथानो गोसो, इसां समाजनि खामानि मावनो बेफोरखौ होबथानो लुगैदोंबा बेफोरखौ नायनो हायाखै, नायनो हायाखैथ' जोंबो हाखाया बेफोरबायदिखौ। माने बेफोरनि फारसे इसां साननाय दङबा बिसोरो हमनानै लाखिनानै मोजां सोंनानै बुंनांगौमोन, बा मोनसे एबसुनियानो जा एनडिपिनियानो जा माबा मोनसे पार्टियाव खबर हरनानै बुंनांगौमोन, बा गामिनि रायजोफोरनावनो खबर हरना बुंनांगौमोन। बिसोर मोनसे एक्सन लागौमोन। बिसोरनो आखाइ होग्रोनाया रं जादों आरो बिनि सायाव जेबो रिजोन गैया, गाज्रि रिजोन गैया बिनि सायाव। आरो जेबो गिदिर खोथायानो नङामोन, बिसोरथ' जेबो बुङाखैनो, ओरैनो जास्ट फार्स्टआव सोंफैग्रोनायाव सानदों नै जेबो नङा बिदिनो सोंफैदोंदां, बयबाबो गाव गावनि गामियाव गारि लाखिफैबाथ' बयबाबो सोंखागोन होननानै माने बिसोरो माबादोंनो आरो, जेबो सानाखै। गारि सालायहां जानायावनो बोख्लायखाबायनो। आरो जाय सालायदों नाफाथिजों थांफादों बेखौबो गनजों उनजों खर'आव फैनानै बुदों आरो। खिन्थु बिदिया बिराद गाज्रि जादों दै, सोंग्रोनांगौ, सोंनानै नों माने मा होनो मानसिखौ बुनाङामोन आरो भिडिअ बानायनानै बेबायदि भाइरेल खालामनाङामोन। नोंसोरो जुदि एसां समाजनि माबा मोनसे जायो फोसाबग्रा बा भिडिअखौ नोंसोर भाइरेल खालामामोन, जे माने जेबो रिजोन गैयालासिनो नोंसोरो भाइरेल खालामामोन आरो भिडिअखौ। दा नोंसोरो भाइरेल खालामनाया बिराद, बिसोरथ' खोन्थाबाय डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय फैदों मबाइल लायदोंमोन आरो जोंहा न'आवबो मिन्थिखानाय मबाइल लायदोंमोन जिहेथु। ओमफ्राय नोंसोरो माने बिसोरो हासुनो ओंखारबाय नालाय गारिखौ लाखिनानैबाबो हासुखागोन, बेयावथ' नोंसोर बेबायदि माबा मोनसे खालामनाङाना। आरो बिसोर गाज्रि खामानि मावनोबा इसां थांलाय फैलाय मेन रड लामायाव खालामगोन नामा बिसोरो? मानसिफोरनि गेजेराव मेन दिमाग गैया नामा बिसोरा? जेनेबा आं दायो बेफोरखौबो बुंनो थांला आरो, खिन्थु बे भिडिअआ नंखाय, एसां गिदिर जानांगौ खोथायानो गैया, सिम्पोल खोथा। दायो बुगोरनाया बिराद रं जादों, बुगोरनो मोनामोन, उइदाउट जेबो रिजोन गैयामोन। नोंसिना बुगोरनाया बिराद रं जादों आरो आं मोजां मोना। माने सासे सिख्लानि लाइफजों गेलेनाया नोंसोर हौवा मानसिफोरा बुजिया जानो हागौ, जों हिनजावफोरा बुजियो। न'खरनि पारमिसनखौनो मोनाखै, जेनेबा जों मिथिस्लाबै मानो लोगो लोगो भाइरेल खालामनांगौ? मोनसे माबा जागोन, मिटिं जागोन, सोरबा माबा मोनसे माबायावनो हरगोन, एबसुनियानो जा जियानो जा, बिसोरो माबा मोनसे डिसिसन लागोन। बिसोरो जुदि जों माने अख्रा खालामोबा जोंनि गोरोन्थि मोनबा नोंसोर हगारनो हाबायमोन। मा बुबायानो खानायाव बोनानै ओरै भिडिअ खालामनानै हगारनो मोननायखाय गोजोन मोनबाय नोंसोरो, हो? जेबो रिजोन गैयालासिनो नोंसिना बिराद रं जादों दै, खिन्थु बिराद रं जादों। आरो हिनजाव मानसिखौ हाजार फुल नुबाबो नोंसोरो बुनायनि राइट गैयामोन। नोंस्रा मानो थाखाय बुनो नांगौ? सोरबा हिनजाव मानसिया बुफैमोन, बेयाव जों जेबो एक्सन लायामोन, जेबो बुङामोन जोङो। हौवा मानसि जानानै मानो बुनांगौ नोंसोरो? हौवा मानसि जानानै सासे सिख्लाखौ बुनायनि नोंस्रा पावार गैया, सासे हिनजावखौ बुनायनि नोंस्रा राइट्स गैया आरो। ओमफ्राय आंथ' दायो नुवाखै, नोंसोरथ' बुंखागोन नुवा गारा ओरैनो बखिदों होननानै, खिन्थु बेबायदि नङा। फान्थावस्रियाबो बेनि क्लियारिफिकेसन भिडिअखौ होगोन बियो, खिन्थु आं दायो थानो हाथारिनि होग्रोनाय जाबाय आरो। मानो होनोबा ओरैबायदि बयनिबो मबाइलाव इउटुबार फान्थावस्रिया भाइरेल जाबाय, मा जाबाय, सोरबा बोरायजों माजों, हारे भाइरेल जानायनि रिजोन थागोन ना बेयावथ', माने बयबो गोसो बायदि हगारदों जे हगारखागोन, जेनेबा बेखौथ' जेबो बुंला आं, जाय हगारग्रा बेफोरखौथ' जेबो बुंला आङो, खिन्थु जाय बुग्रा जाय माबाग्रा बेयाव एसेबो मेलेम साननो गोरों मानसियानो गैयामोन नामा? भिडिअ लानायखौ हमथानो रावबो गैयामोन नामा? भिडिअ लानायखौ बुजिनो एसेबाबो हे र' मोनसे गाज्रि रिजोन नुवाखै मायाखै होननानै हो? बिसोरो पेरड जानाय माबाखौबो प्लास्टिकखौबो खेवनानै गारलालाबायदों आरो मा। राइट्स दङ बिस्रा बेफोरखौ गारनो माने मा चेकिं खालामनो मा दङ? मोनसे गाज्रि रिजन नुबानो देन बिसोरो चेकिंबो खालाम। बेफोरखौ माबा जेबो गाज्रि रिजनखौनो नुवाखै। इसोरखौ माबाफोर जेबो गाज्रि रिजनानो गैखाया। बेखौ माबाबाय आरो। मनिका हाज'वारिया बुंदों, बिनि बिनानाव नाफाथि हाज'वारिया आइफन लायनो थांदोंमोन, नाथाय लायनानै फैनाय समावहाय मोनाबोबाय। मोनाबोनानैहाय नाफाथि हाज'वारि बुंनाय बायदिब्ला, बियो आइफननि माखासे रोंगौथि बा नलेजखौ लानो थाखाय, एसे स्टाडि खालामनो थाखाय गारिखौ लाखिदोंमोनबो होनना बुंदों नाफाथिया। नाथाय मनिका हाज'वारि बुंनाय बायदिब्ला, नाफाथिमोना हासुनो ओंखारनायनि थाखाय गारिखौ लाखिनोबो हागौ होननानै बुंदों, लाखिदोंमोन होननानै बुंदों। बे समावनो गारियाव हाबनायनि सिगांनो बै दुथां आखुनि मानसिफ्रा फैनानैहाय बिसोरखौ एटेक खालामदों, बिसोरनि सायाव गाग्लोबदों। सोङा हसिया, जेबो स्टाडि खालामालासिनो सासे देरफुनाय लाइमोन सिख्लानि मोदोमावहाय आखाय होदों होननानैहाय दिनै बिनि बिब'आ फोरमायदों। जोंनि भारत सरकारनि आयेन मथे सासे आइजोखौहाय सासे हौवा मानसिया आखाय होनो मोना, बेयो आयेननि बेरेखा। दिनैहाय बिथांमोना सोङा हसिया दाय मोनदों बले सासे देरफुनाय लाइमोन सिख्लाखौहाय आखाय होनाया जोबोद गोरोन्थि। बिसोरो दायनि साजाखौहाय मोनखागोन, बिसोरखौ दायनि साजाखौहाय होथारनांगोन होननानैबो आं सानो। जुदि नाफाथि हाज'वारिनि बुंनाय रावा सैथोब्ला आरो मनिका हाज'वारिनि बुंनाय रावा जुदि सैथोब्ला, अब्ला जायफ्रा सोङा हसिया, बुजिया सोमजिया भिडिअ हगारनानै बुदला बुदलि खालामनानैहाय भाइरेल खालामबाय, बैसोरखौहाय दायनि साजा होनायानो मोजां होननानै आं सानो, जेराव उननि समावहाय बिसोरबायदि सुबुङा गुबुन सोरबा सिख्लाखौहाय बेबायदि खामानि मावबावै बायदि। स' लोगोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आंनि भिडिअ होनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।